खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां जाय बिथांमोना गोसोआ बोराया बर' सावथुनखौ नायनो गोसो जाना नेना दंमोन बैसोर बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां गोसोआ बोराया बर' सावथुननि प्रिमियार श'खौ थांनाय हराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टारनि गेलेग्रा फोथाराव दिन्थिनाय जायो नंगौ जाम्बि फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव बिरफुं बर'नि प्रडिउस खालामनाय आरो मेन्डेला ब्रह्मनि स्क्रिप्ट आरो डिरेक्शनजों देग्लायसो दिहुनजानाय गोसोआ बोराया सावथुननि प्रिमियार श'खौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टारनि गेलेग्रा फोथाराव थांनाय हराव दिन्थिफुंनाय जायो गोसोआ बोराया सावथुननि प्रिमियार श' दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना बाहागो लायो मोगथां सावगारिखौ लानानै दिहुनजानाय बे सावथुनाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी मेन्डेला ब्रह्म दाब्ला ब्रह्म जेजास केरकाटारि आरो गोजाम गोदान फावगिरिफोरा फाव खालामदों मख'नो गोनांदि बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै बिबेक गयारी मनालिसा हाज'वारी बिथांमोना फाव खालामदों खोब मोजां दिनैनि दिनाबो प्लास बे जाम्बि फिल्म प्रडाक्शना आंनिनो बेनारा जेनेबा प्रडाक्शन नामा दा बेयाव आदा मेन्डेलानि स्ट'रि आरो स्क्रिप्ट डाइरेक्शनाव नै देग्लाय आं दिहुनदों लोगोसे गोसोआ बोराया दा बेनो जे प्रिमियार श' दा बयबो लैहोर फैदों नायदों ओमफ्राय दा अलरेडि देखायगासिनो दा बिनिनो जेनेबा कमेन्टखौ मा होनो जेनेबा बयबो नायथोंसै नायनानै फिल्मा माबायदि जादों कमेन्टआव बुंथोंसै अलरेडि आंनिफ्राय जेसेबांखिनिखौ मोजां हायो दिहुनबाय ओमफ्राय दा जा आदा मेन्डेलानि डाइरेक्शनाव बेसिकलि मोजां आउटपुट ओंखारो बा मोजां सिनेमा गयो दा जोंखौ दिहुनबाय रायजो राजाफोर नायथोंसै नायनानैबो कमेन्टआव बुंसै माबायदि जादों सिनेमाया दा जेनेबा आंथ' डाइरेक्टलि बुंनो हाया मोजां जादों बा गाज्रि जादों नङा होमबा रायजो राजाखौ नायना कमेन्टआव खोन्थाहरदो सिनेमाखौ बुकिंखौ लागासिनो अलरेडि जोंथ' रिलिज होनायनिफ्राय बुकिं लादों दा बुकिंआ फैगासिनो अलरेडि बुकिं जागासिनो आरो सोरबाफोर बेखायनो बुकिं लाबावोब्ला लानो हागोन बे ट्रेलाराव कन्टेक्ट नाम्बार दं बे आंनिनो बेवहाय आंखौ मोनगोन नैबे सावथुना माखासे गोथां सावगारिखौ लानानै सेबखांनाय होननानै खोनानो मोनदों दा बिजों बेसेबां नंगौ दानि जेनेरेसनजों जेनेबा फ्राय ओरै जायो डाइरेक्टलि जेनेबा सोरबा मोजां मोननाय बा न'खर गोनांखा हौवासा बा हिनजावबा हौवा थिग बेफोरबायदिनि थाङो आरो गोसोआ बोराया बुङोब्ला बेनिफ्राय थिग बेबायदिनि स्टाइलाव जेनेबा सोरनिया सोरबा लांखारनाय बेबायदि फैयो गोसोआ बोराया बुङोबा आरो बेनिफ्राय प्लास दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे आड्डा जेनेबा जेरै जानाय लोंनाय जेनेबा सिगारेट सोबथिंनाय ड्राग्स थानाय सेंग्राफोरजों बाइक नुब्लानो खिथु बासथाबनानै खारफालांलाबायनाय बेफोरबायदि माखासे मेसेज दङ जे बिदि दाजाथों बेयाव बहुद बेफोरबायदि माखासे दं आरो बेनिफ्राय जोंनि गोरों गोरा माखासे सोरबा मास्टार सोरबा सरकारि मास्टार मावनाय बा सोरबा बिदिनो साख्रि मावनाय बेफोरबायदिनिबो माखासे मेसेज दं सोरबा फिसाया कम्पानियाव थायोब्ला न'आव हिनजावा दलद थानानै माबायदि जायो बेफोरनि बागैबो माखासे दं आरो बेखौ सावथुनाव दिन्थिनाय जादों बेखौ नायनानै बिथांमोना बिसोर माबा मोनसे मोनगोन सोलायगोन जे मा जायो बे सावथुननि गेजेराव दिन्थिनाय जादों आरो गिबियाव आं रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो दिनैनि बे जाम्बि फिल्म प्रडाक्शनखौ बेखेवनायाव आरो दिनैनो फार्स्ट टाइम गावनि एरिया सनितपुर डिस्ट्रिक्ट माइनावस्रि गेलेग्रा गेवलां फोथारावनो बेखेवदों दा गिबियाव आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट जिल्ला गाहाय नेहाथारि हिसाबै आं जोंना प्रडिउसार बिरफुं बर'खौ साबायखर बावगोरो जों सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनैसिम गोबां सम जाबोबाय गोबां सिगाङाव बर' सावथुन बरनबोबाय दिनै बिरफुं बर'आ गोबां नाजानायनि गेजेरजों जों सनितपुर डिस्ट्रिक्टखौ मोजाङै मोजां माने आर्टिस्ट गोबां गोजाम फुराना आर्टिस्टखौ लाबोनानै आरो गोबां महरगिरिफोरखौ लाबोनानै फिल्म बानायगासिनो सिगांनिफ्रायनो दाल' नङा थांनाय आजि 6-7 बोसोर सिगांनिफ्रायनो खालामगासिनो दङ आं बिथांखौ सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै आं साबायखर बावो आरो